लोगोफोर ओमफ्राय दिनै अखा हादों आरो नै मैया हायासै ओमफ्राय दिनै हाबाय आरो मैया जोमै खोबनानै लाजोबदोंमोन आरो ओमफ्राय दिनै हाबाय। हेल' गाइस, गिबियावनो दिनैनि गुबुन गोदान मोनसे भिडिअ बयखौबो नोंथांमोनखौ आंनि दखान दैमारि इउटुब बरायग्रोनानै लाग्रोबाय। ओमफ्राय नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो। ओमफ्राय सोरबा चेनेलाव गोदान फैदों अननानै साबस्क्राइब खालामनो होदो आरो। ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बिनिफ्राय स्टार्ट खालामलांसै न'निफ्रायनो। ओमफ्राय आंनाथ' बेनोसै आरो भिडिअआ मावनाय दांनाय आंनि मावनाय दांनायखौनो एसे शेयार खालामबाय थायो आरो आं गासिमोन। ओमफ्राय नोंथांमोना बेखौनो नायनानै होदो आरो अननानै। ओमफ्राय बिदिब्ला फैफादो आंजों लोगोसे दिनै सानसेनि ब्लग भिडिअ नोंथांमोनजों मा शेयार खालामनो हायो नोंथांमोन एसे देखायनो नाजानोसै। नोंथांमोन ओमफ्राय आं इन्ट्र' लानाय समावथ' खोनाखादोंना दाउ खौवौआ ओरैबायदि बैसागु बरायहरदों आरो गासिबो खौवौ खौवौ होननानै। जोंहानि न' सेरावनो बानानै आरो दंफां गोजौ फांसे दं आरो न' सेराव बेयाव बानानै बैसागु बरायहरबाय थादों नै गायसिम। लोगोफोर ओमफ्राय दिनै अखा हादों आरो नै मैया हायासै ओमफ्राय दिनै हाबाय आरो मैया जोमै खोबनानै लाजोबदोंमोन आरो ओमफ्राय दिनै हाबाय। लोगोफोर ओमफ्राय मा अखा हानाय जाखोथाय माबा दै सान्थि सारनाय बायदिल' माबाना गालांबाय आरो। ओमफ्राय बोथोराबो अखा हाहांहां आरो मैयाबो एसे हाहांहां जादोंमोन बोथोरा जोमै खोबजोबदोंमोन। ओमफ्राय एसे सिगांसो सयथासो समाव दै सान्थि सारनाय बायदि माबाना गालांबाय आरो। ओमफ्राय ओरैनो माबानाल' गालांदों। ओमफ्राय गैया, आं एसे गोसानो हाजानो लुगैदोंमोन आरो लोगोफोर। जोंना बानलुआ एसे बोरैबा जादों नालाय, बानलुआ एसे मोजां जानायनि। ओमफ्राय आं दा डाइरेक्ट दुब्लिबारियावसो दंफैयो आरो। अखा मोनबा एसे मोजां जागौमोन जोंना बानलुआ, ओमफ्राय जौगनोनो हायाखै आरो गायसिम गाहायावनो ओमफ्राय बिजौ गावस्राजोब्बाय। ओमफ्राय दालाय खासोदों आरो खायसे बानलुआ बिराद दालाय खाखायो गाहायनिफ्रायनो। बे माबानिसो आरो नार्सारिनिफ्राय माबानायसो आरो बेगरखौ लाबोनानै माबानाय आरो जुगायनाय। ओमफ्राय जोंहा आदैमोन गायदों आरो सानैजों लोगो नांनानै बिसोरो। ओमफ्राय जोंहा बिस्रानि आदैमोननि गायनानै आग्लायनायखौनो बायनानै लाबोना गायफैदों आरो गायसिमोन। ओमफ्राय अखा हाबा मोजां जागौमोन सानदों, गैया अखायानो माबा दै सान्थि सारनाय बायदिल' सारना गालांबाय। लोगोफोर ओमफ्राय आङो नै डाइरेक्ट मैगं बारियावसो मोनफैलायबाय आरो भिडिअआ आंना गायसिमोन। मैगं बारियाव आं मा खालामनो फैदों होनबा, र' केमेराखौ बेक खालामना देखायनो आं। नै गाइसमोन, आं बेयाव नैबे लिस्रियाव माबा होनो थाखाय नै हाखर जावदों आरो गायसिमोन। हाखर नै बिदि खुन्था गायगोन आरो नै बिदि ओरै ओइसिम गायगोन आरो दब्लायसेल'खासो नालाय लिस्रिया। ओमफ्राय आरो बेजों लोगोसे मा होयोथाय खुमब्रा गायनो हागौ आरो, खुमब्रा नङाबा लाव। खुमब्रा फुलिबो दंखायो न' खाथियावनो गारना होनाया रज'नानै जि आराम रज'ना दं आरो। ओमफ्राय बै हाया गोरान नालाय बेखायनो गायफैथ'वाखै आरो गायसिमोन। ओमफ्राय बेयावनो गायना होगोन आरो। मालाय दा खुमब्रा मैगङा दामा दामि ओंखारगासिनो, बै हाइब्रिद खुमब्राना बै बांगालफ्रा गायसोगारोना एखे गुदि हा गुदिनिफ्राय माला थायलां होखायोनो। आइमोनासो मालाबा मैगं लायनायाव नुबोयो आरो खोन्थाफैयो आरो नुबोनाय। बांगालफोरनाव मैगं लायो नालाय सम आइमोनहा। ओमफ्राय बिदिनो एखे गुदिनिफ्राय माला थायहोखायोनो आरो। दा फानगासिनो दं आरो हाइब्रिद। ओमफ्राय लकेलाथ' दा ओंखारथ'वाखै, लकेलाबो ओंखारसिगोन बावला र' बै हा गिसिफोरना। जाय मावनो रोंदों बे थाब मावनो रोंनायफ्रा दिहुननो हायो आरो हा गिसिफ्रा। ओमफ्राय जोंहाबो गायबालाय जागौमोन, हाया नैबेयाव एसेग्राब गोरान नङा। ओमफ्राय फार्स्ट जेसेबांनो फार्स्ट दिहुननो हायो एसेबां दाम मोनो आरो गायसिमोन। बे फिसाफ्रावनो नै इसां फिसायावनो 50 थाखा 40 थाखा गाहाम मोनो आरो गायसिमोन जालायफ्रा। ओमफ्राय जोंहा बेयाव बिराद मैगं जायो आरो गायसिमोन। र' खुमब्रा जोगोनार नोगोद जाखायो। बोसोरब्रै ना बोसोरबा सिगां 6 बोसोर सिगां गायखांबाय आरो जोंहा बेयाव खुमब्रा जोगोनार। खुमब्राखौथ' नोगोद फानबाबो फानख'हायि थायखानाय आरो गायसिमोन। ओमफ्राय बै समाव आंहा माबा चेनेल गैयामोन नालाय चेनेल खुलिना लानो रोंथ'वाखैमोन आरो बै समाव। आं मा सानदोंमोन, ओमफ्राय रोङामोन आरो गायसिमोन। बिदिनो भिडिअफ्राव इउटुबफ्राव एसे मालायफोरनि भिडिअ खालामलाबायनायखौसो नायलाबायोमोन आरो गायसिमोन। ओमफ्राय
ओमफ्राय उनाव बिदिनो मालायफोर माबानायखौ एसे मिथिनानै ओमफ्राय आंबो बिदिनो ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ खालामनानै आगारनोसै आंबो जे सप्तायाव जा हायो खनसे खननैबाबो होननानै ओमफ्राय चेनेल खुलिना लाबाय आरो आं गायसिमोन ओमफ्राय दायो होलाबायो आरो गायसिमोन जाबाबो जायाबाबो आरो गायसिमोन ओमफ्राय आं दा नैयाथ' मावनाय थांखियानो माबा आबादारि बायदि साइस जाबाय आरो आंना गायसिमोन सबाय बिमायाबो ओमफ्राय बिजौ ओंखारहांबाय आरो ओमफ्राय दानो एसे थाग थियारि बैसांनि माबा खालामखानोसै नङाबा हास्लाबथारनाय नङा गायसिमोन लिस्रियाबो हाग्रा दांनांसिगौमोन हाग्रा दुदों ओमफ्राय गोरानसिना दासो बिलाइ गांथाम जादों आरो ओमफ्राय नैबे हा गिसिना एसे बिजौ ओंखारहांबाय ओमफ्राय लिस्रियाबो बोरैबा बारा साइसथ' जायाखै गायसिमोन हासारबो होआखैना बे गोरान बोथोरनि माबाबाथाय मैगंबाथाय बिदिनो जायो माबा एम्फौ जानाय माबा माबि बारा मोजां जानो नागिरा आरो हासारबो होथ'वाखै आरो ओमफ्राय आं दायो बैसां खुन्थानि थाखाय हाखर जावना लाजोबनोसै आरो ओरैजाय लाइन गायगोन आरो हाखर जावगोन आरो आं हाखरखौ नैबिजों ओमफ्राय नैबिजों सिदानो ओमफ्राय ओइजों सिदा आरो बै थंसेजों नैबैजों ओमफ्राय बेयाव थंसे जावखांबाय आङो हाखर मोनसे ओमफ्राय दा नैबेयाव जावनोसैलाय हायाबो जा गोरा सिङाव अखायाबो मोजांखौनो हाया दै फुङाव एखे माबा दै सान्थि सारनाय बायदि सारना गालांबाय दै माबानो मोनबालाय हाया एसेग्राब माबा जाया आरो ओइ खनसे बे हाया एसे गिसि नुदोंना बियो ओमफ्राय खनसे बै दंगआव दै फैनाय समाव सोना होजोबनायमोन आरो बै बानलुखौ गायनो थाखायनो ओमफ्राय एसेग्राब रानाखै आरो हाया नैबेयाव गांसो हाग्राफ्राबो गोथां रज'दों ओमफ्राय बरिं सरिं थाबालाय दै खनसे स्राय सारबानो गिसि थायो आरो एसेग्राब रानद्राया आरो गायसिमोन दा जोंहा बरिंआनो गैया नालाय मालाय ओइसा आदामोनहा बरिं दं आरो नै बै थाइबें गायनाय सेराव मैया सारदों ओइयाव बानलु गायनो थाखाय ओइयाव नै बै नेट खोंनाय ओइ मोनसे नेट खोंनायाव आरो ओमफ्राय नै ओइयाव थाइबें गायदों आबादारि गोजासो जों गामिथिं लोगोफोर ओमफ्राय आं हाखरखौ जावनानै लाग्रोनोसै केमेरामेन गैजाया नालाय केमेरा स्टेन्डबो गैजाया लोगोफोर ओमफ्राय आं लाइन मोननै हाखर जावनानै खुन्थाखौ सोना दोनथ'बाय आरो ओमफ्राय फबथ'वाखै आरो गायसिमोन ओमफ्राय गोजौ गाहायना बेखौ नायनानै गोजौ गाहायखौ नायनानै माबानांगोन आरो फबनांगोन ओमफ्राय आङो नै लाइन मोननै माबाना दोनबाय आरो ओमफ्राय नैथिंजाय मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा दंबावो आरो गायसिमोन नै खोलाथिं होबावनांगौआ ओमफ्राय आं बेखौ लासैनो जावनानै माबानोसै आरो गायसिमोन फोजोबना लानोसै लोगोफोर ओमफ्राय आं नै खुन्थाखौ हाखराव होजोबना लाबाय आरो माखासे ओमफ्राय खुन्थाया नांबावगोन आरो गैला आरो ओमफ्राय आं बेखौ हाखराव होखानायखौ समान जखानि माबानानै थुंसोनानै फबनानै थुंसोनानै लाग्रोजोबनोसै आरो गायसिमोन ओमफ्राय खुन्थाया नांबावगोन आरो बेयाव गेजेर नांनानै बारबाय आरो ओमफ्राय खोब 10 दालसो नांबावगोनदां आरो गायसिमोन ओमफ्राय दानखानाय गैला आरो ओमफ्राय औवायालाय दङ ओमफ्राय बेखौ आं माबाग्रोना लानोसै आरो ओमफ्राय दिनै हास्लाबाबा गाबोन मावनोसैलाय आरो खावसे बानलुआवबो दै लुनांगौ आरो मैया खावसेल'सो लुदों ओमफ्राय खावसे लुनो हायासै आरो मोनाद्रायनानै ओमफ्राय नौ लायनानै थादों आरो मैया बांसिन थादों ओमफ्राय आं दायो बेखौ लुना होनोसै आरो 3थासोफोरनिफ्राय बेखौ माबाखांनानै आरो गायसिमोन एसे मोजां जानायनि बानलुआबो दै होथारिया गोबाव जाबायना खनसे अखा हानायानो गैया नै ओमफ्राय दै फुङाव हाब्रबदोंमोन एसे गैया ओमफ्राय ओरैनो दै सान्थि सारनाय बायदिल' खालामना गालांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय आं दायो खुन्थाखौ फबनानै थुंसोना लाजोबग्रोनोसै आरो समान खालामनानै
नै लोगोफोर दालि दैखोना लाजोब्बाय आरो आङो नै बे खुन्थाखो माबा थं सोनानै फबना लाखांनानै आरो ओमफ्राय आरो बे सायाव थाखोसे आरो होबावनांगौलाय मान्दालि नै बे सायाव नै बेयाव ओरैजाय सायाव होनांगौ आरो नै ओमफ्राय थिं ससे दं आरो गायसिमोन ओमफ्राय खुन्था गैजोबला आरो खुन्था दाननाय गैला ओमफ्राय आं गाबोन दाननोसै ओमफ्राय माबायाबो 7:30 जाबाय आरो टाइमाबो ओमफ्राय बानलुआव दसे दै लुफैनोसै आरो गायसिमोन आं नै हाखराबो नै बिथिं लाइन मोनसे जावनाय थाबाय थंसे थंनै थंथाम थंब्रै थंबा ओइ थंसे होखाबाय आरो थंबा ओमफ्राय नै बिथिंजाय थंथाम 15थाफोरसो नांबावगोनदां आरो गायसिमोन नैबे गारथिंजायनो ओमफ्राय आं दायो नै थंसे दं माथो बेयाव खन्थायावबो थाखोथाय लोगोफोर ओमफ्राय आंहा नै बानलुआव दै लुदों दै लुलायबाय आरो माबा लिस्रिनि माबा बैसां माबा खुन्था गायखांना खुन्था मान्दालि माबा माबाना खांनानै आरो दा नै बानलुआव दै लुलायबाय उफाय गैया लोगोफोर अखायानो हायासै नालाय बेनिखायनो दै लुना होनांसिगोन आरो अखा हाजासिम दहाय फुङाव हाज्रांदोंमोन गैया ओमफ्राय माबा दै सान्थि सारनाय बायदि सारनासो गालांबाय जि जब जब हाजानो लुगैदोंमोन आङो खनसे मोजां हाबानो बिदि लुलायनांलामोन आरो गायसिमोन दै लुलायनांलामोन आरो ओमफ्राय फिसा फिसायावनो नै जोंना बिबार लाहांबायबो हायथा बारा जौनो रोङासै देनां फिथाइ थायहोलां बिबार बारहोलां जौहोलां जासिगोनदां आरो गायसिगोन लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नैबे बानलुआव दै लुनायनिफ्रायनो फोजोबलांसै आरो गायसिमोन मोनाबायबो आरो सान हाबबाय आरो नै ओमफ्राय आं बिथिं लाइन मोनब्रै लुखांबाय आरो गायसिमोन ओमफ्राय नै लाइन मोनब्रै लुखांनासो दै होखांनासो ओमफ्राय नै लास्टआव ओमफ्राय गोसोखांब्रबनानै दसे लाबाय आरो ससे लानोसैलै होननानै लास्राबाय आरो गायसिमोन बिदिब्ला दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो ओमफ्राय सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामना होदो आरो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन नेना थादो गायसिमोन बाय बाय